खुलुमबाय नोंथांमोनखौ बड' पाब्लिसिटी निउस चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरां लानानै फैदों। गिबि खौराङाव दं जाय बिथांमोनाव इश्राम कार्ड दं बिथांमोननो सरकारा दानफायाव 3,000 रां होनो थांखि लादों। जुदि नोंथांनाव बे कार्डआ गैयाब्ला इश्राम कार्ड पर्टेलाव थांनानै एप्लाइ खालामहैनो हागोन। एप्लाइ खालामनो थाखाय बैसोआ 16 निफ्राय 59 बोसोर जानो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांनाव आधार कार्ड, बेंक एकाउन्ट, आधार कार्ड लिंक थानाय फन नम्बर थानो नांगोन आरो बोसोरारि आयआ एसेल' बिबांनि जानो नांगोन। नैथि खौराङाव दं मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय BPF हान्जाखौ मदद खालामग्रा क'क्राझार वार्ड नं 4 नि HHG ग्रुपनि सा 150 निख्रुइबो बांसिन सोद्रोमाफोरा UPPL हान्जायाव जयेन जादों। थामथि खौराङाव दं लामायाव गारि लाखिनानै रां लुथिग्रा दुथांफोरखौ पुलिसआ हमदों। पुलिसआ फोरमायथिनाय बादिब्ला माखासे सान सिगांनिफ्रायनो तामुलपुर अदालगुरि थांनाय लामानि कुसुबारियाव सा 7 दुथांफोरा आखायाव गन हकीनि बेट लानानै लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा मानसिफोरनिफ्राय रां खांबोदोंमोन होननानै फोरमायथिदों। ब्रैथि खौराङाव दं बिहार रायजोनि चपरा जिल्लायाव मोनसे सोमोनांथाव जाथाय जादों। गावनि मोजां मोननाय हिन्जावानो हौवानि प्राइभेट पार्टखौ हानानै होदों। सिख्लाखौ दा पुलिसआ एरेस्ट खालामनाय जाबाय। सिख्लाया पुलिसनो फोरमायथिनाय बादिब्ला मोजां मोननाय सेंग्रा बेद प्रकाशजों जुलिनि रेजिस्ट्रेसन खालामखानाय दंमोन, नाथाय खनले जुलिनि डेटखौ फेलें खालामबोदों आरो नंखाय जुलिनि खोथा होनानै गोबाव सान सिगांनिफ्रायनो देहानि गाज्रि सोमोन्दो खालामबोदोंमोन आरो सिगां समफोरावबो गोबां सिख्लाफोरखौ नंखाय जुलिनि रादाय होनानै गाज्रि सोमोन्दो खालामना गोबां सिख्लाफोरनि लाइफखौ बरबाद खालामबाय। बेनिखायनो बेहुसनि इन्जेक्सन होनानै बे खामानिखौ मावदोंमोन होननानै पुलिसनि सिगाङाव फोरमायथिदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबायबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव।